Hey, y'all, come look at this. Aduh kok, kita nih boro kota. Ladai. Itu blok kota gua. अब लोग बनाए थे नहीं क्या? कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? Woi, nazar lagi dah. मोजां सिख्लाफोरा बर' सेंग्राफोरखौ गारनानै आसा बांगालजोंसो हाबा जाजोब्बाय मोजां सिख्लाफोरा बड'लेण्डखौ गारनानै गुबुन रायजोआवसो बिरखारलांजोब्बाय थाखा फैसा मोनदों ग्रोम ग्रोम बर' हौवाखौ जनो मोनाखै मोखां सोम जानो लोंनो मोनदों रोनो रोहोन बर' हौवाखौ जनो मोन